रासिया आरो इउक्रेनजों जानाय दावहाया दिनैसिम जोबाखै। बे दावहाया दिनैसिम सोलिगासिनो दं। रासियाया इउक्रेननि निक'पल होननाय जायगायाव 53 मिसाइल एटेक गावहरदों। आरो बेबादि मिसाइल एटेकजों थांनाय सानथामनि गेजेरावनो 53 सुबुंनि जिउआ खहा जादों होनना इउक्रेन हादरनि थागिबिफ्रा फोरमायदों। अडिआइ इन्टारनेशनेल क्रिकेट एबा वान डे इन्टारनेशनेल क्रिकेट। बे खेला इंलेन्ड आरो भारतनि गेजेराव बादायलायनाय जादोंमोन, नाथाय बे खेलाव भारतआ इंलेन्डखौ फेजेननानै देरहानो हादों। बेयो जोंनि भारत हादरनि थाखाय जोबोद रंजाथाव आरो बाखनायथाव। बिथांमोननि गोरोबलायना नाजानाय आरो गेलेनायाव दिनै इंलेन्ड हादरखौ फेजेननानै दिनै बिथांमोना भारतखौहाय मुंदांखा खालामनो हादों। बे जोंनि थाखाय जोबोद रंजाथाव आरो बाखनायथाव। लोगोफोर, नोंथांमोना आंनि बे चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, मानोना आंनि चेनेलावहाय नोंथांमोना बेफोरबायदि रादाबखौहाय मोनबाय थागोन। बिदिबा दानो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो, नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानब्ला।